Ayo, Emma. Ayo, Emma. Tiga pozo ganjina. Hotel saya cakap apa? Anda pani tu nami ba? Betul ni sekolah kau jang badi habru menam kena kita kena nanti. Nengku kami simden hina finisin amang. Don't be silly. Angku kami simden hina ne Bangalore ni pergi lain siaran nengah. जोङो सारा जिउ मैगं खानाय दुब्लियाव हाबा मावनाय ना गुरनाय सम बेफोरबायदि मिनिग्लाबनायखौनोथ' खालामगासिनो आंनो बेखौल' बुंलाङो गाव बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय दावहा नांनो ओंखारलांदों होनना बोहैथि आदाया आफादाव हाबनायाव नोंनि कनसेन्ट गैयामोन सिङावनो था नोङो ओंखारनो हो आं नोंखौ दिनै हाया मोनथारबाय आं सानो मालती आयं बायदि रोजा रोजा आइजोफोर दं जायफोरनि रावा नाख्रेब जानानै दं समाजाव आइजोफोरा हौवाफोरजों समान मोनथाय गैयैखायनो बे हालोद माबोरै मोगानि गायबावगोन आङो दा मानसिफोरनो बिदि खालामनायाथ' जोंबाय थानाय अराव गिलुनानै होनाय बायदिसो जागोन बे गथ'आसो मुजुजागोन मिनिजागोन एदावजागोन आंनि जिउनि बै मोनसे आयदाखौ आं जेब्लायबो बावनो नाजाबोगासिनो आयं गामिनि सुबुंफोरनि जेंनाखौ नों मानो गावनि मोदोमाव बोब्रेना लाबाय थायो आं नोंखौ गले गले बुंबाय थाबोदों बेफोरनिफ्राय एनाफ रिन्दाव आंखौ आंनि गावनि मेलेमखौ बाहायनो हो